आंबो बिराद एक्साइटेड जानानै दङ मानोना जेनेबा फुल स्क्रिप्टखौ आंबो मोजाङै मिथियाखै मानोना बे सावथुनाव आङो एसेल'सो गादों आरो नाथाय एसेल' गादोंबाबो स्ट्रं आरो केरेक्टारा ओमफ्राय बेखौ आंबो बिराद एक्साइटेड जानानै दङ ओमफ्राय बे फिल्मखौ नायनो जे एथबां बुरजा मानसि फैदों आं बेखौ नुनानै ओरैबायदि मोजां मोनदों आरो गोजोननाय मोनदों आरो गोसोखौ आङो बेयाव माने बिमानि रल लादों ओमफ्राय माने प्रडिउसारनि फिसालानि आरो बिनि बिमानि रल लादों आरो आङो रोंसार मोसाहारि बिथांखौ जों सिनायथि होनो आखायाव लादों रोंसार मोसाहारि नोंथाङा जेरावखि थाया मानो बेवहाय फैनांगौ आरो गावनि सिनायथिखौ लाफैनांगौ मोजां मोनदों मानोना आं आदा सपनजों सिगांबो मावखांबाय नालाय आदा सपननि फार्स्ट मुभिया दिल्ली टु बड'लेण्डमोन ओमफ्राय बेयावनो आं मावखादोंमोन आरो ओंखायनो माने एक्सपिरियेन्सआ आंना गोदान नङा आदाजों माने गोजामखा ओंखायनो आरो मोजां मोनदों जों माने सावथुन गानानै मोजां मोनखायो नालाय जेराव माने ओंखायनो मोजां मोनदों आरो औ फैफिनगोन आरो नेक्स्ट आंना प्रजेक्ट दङ नभेम्बरनिफ्राय स्टार्ट जागोन आरो शुटिंआ बे बोसोरनि औ दा बे बोसोराव बे मोनसेखौनो लादों आङो देग्लाय बोसोराव गोबां बर'नि सावथुना गोदान गोदान ओंखारदों रायजो राजाखौ आं बेखौनो सानो माने सिगांबो नायबोदों जोंनि बर' रायजो राजाफ्रा बिदिनो अनसायबोदों ओमफ्राय दाबो माने अनसायबोदों आरो सिगांसिम माने इयुनसिमबो जाहाथे अनसायबाय थायो बेखौनो आं लुबैयो आरो रायजो राजानिसिम दिनै जोंहा मेहेरगोनां फिल्म प्रडाक्शननिफ्राय दिहुनजानो गोनां बर'नि थै सावथुना दिनै रिलिज जासिगोन बेनि थाखायनो आं सानो रायजो राजा नोंथांमोना गासिबो बर'नि सावथुनखौहाय माने जोंनि हारिनि सावथुनखौहाय बयबो सापर्ट होफैदों माने हेफाजाब होफैदों होमबासो जोंनि हारिनि गासिबो सावथुना गोजौ फारसे जौगालांगोन बेनि थाखायनो आं रायजो राजाफोरखौ नायफैनो थाखाय आङो गुरै खावलायहरनाय जादों आं बेयावहाय मेन रलावनो दंफैयो बेखौथ' दा आङो बोरै खोन्थाबावनो नायबासो माने पाब्लिकफोरनि माने बिसोरसो मिथिनो मोनगोन बिसोरनि खुगानिफ्राय खिन्थु आङो आंनि फिल्मखौथ' जों बयबो मोजां मोनखायो नालाय गाव गावनिखौथ' बयबो माने बाख्नायखायो आङो बिराद मोजां जागोन बायदि मोनदों आरो